ओमफ्राय दा अबाव थागोन नोंसोरलाय अबाव थागोन लामा थांसिगोन लामा मा खालायनो जों बर'फोरा थानो जायगायानो गैलाय खेबाय जाबाय लामायाव थासिगोन आरो बेयाव बाथौ मन्दिरबो दं जोंना बाथौ मन्दिरखौ सिफायगोन नामा बेखौबो सिफायगोन नामा माने दा 100 मिटारसो बायदो ओरैनो 150 मिटार दा आरो जाफिनगोन खोमा 100 मिटारल'सो दिनैसो बायदो आरो उनाव जागोन बायसा आरो थारमाने एसे 150 मिटारनि टारगेटनो 150 मिटार बाय बेफोर गोलैजोबगोन 100 मिटारखौ दिनै खालायना दोनबाय आरो उनाव खालायफिनगोन थारमाने बिसोर होननाय मथेबा न' सिफायगासिनो लोगोफोर गुवाहाटियाव बरबारि जोब्बाय लोगोफोर फिसा मिडिया फैदों निउस मानसिया सिफायगासिनो जेसिबि गंबेसे दं नायबानो जेसिबियानो जेसिबि सेस खालामबाय नै जेसिबिया माइथि जागासिनो बे गोबां न'खरफोर दंमोन खैफोर मानासले आते गम पाई नाकि गम नापाय আপোনালোকে ইয়াৰে না কাম কৰিব আহিছে ইয়াতে কি কৈছে কাম কৰিব আহিছে পুলিচৰ লগত নাকি কথা এটা খুব যায় Begini antara jam 7 lokasi dong. Sanja sınavha sahaklah gıyada bedine. Beko सरकारनि हा होनदों सरकारा माने बेखौ दा दखौ माफ सिफायजोबबाय gıyada bedine दुखुनांथाव मोनदों लोगोफोर बेयाव फैनानै ओरै फारसेखै अखा हानाय ओरै फारसेखै न' सिफायनाय अखा हागासिनो दंमोन दिनै फुंनि 5 बाजि रिंगानिफ्रायनो अखा हागासिनो दंमोन ओमफ्राय नै दानि बावैसो सिफायगासिनो दं आरोना ओमफ्राय आंखौ लिंहरबाय ओमफ्राय आं बेयाव फैबाय माने लिंहराखै खबर मोनदों आं बे सिफायनायखौ बेनि थाखायनो फैनाय जादों बेफोरखौ सिफायखांबाय ओमफ्राय गासिबो सिफायखांनाय गोजा लाबाखै माइक लाबोदोंमोन दायो गथाबाय
दावखाबिदों हाब्रुआ नै नायबानो जाबाय नै बुहुद हाब्रु जाबाय आथिङा नायथाव जाला एगजा सिफायजोबखांबाय ना गासिखौबो ओइ इथियाबो सिफायदों नै ओइ नै थ्रुयैसिम Abudan siang nenanay dandago Inay ni panjariya Para iksa mga bro mo naman Kana dong? Boro na kulo mo naman hay Kung gusto mo lang Dia Zosi itu menboro mansi Menanggu konser yang Nuksan itu tuh nih zogas untuk bilang nos kejar jalan aku bilang nos kejar jalan mana nih Kau ni berhujung jebabu selingan kata Jangan dansi Jangan बेफोरखौबो सिफायजोबगोन बेखिनिखौ दा सिफायगासिनो दङ सिगाङाव सिफायनाय नायनोसै जोंखौ माने बे लेंहरनाय जादोंमोन आरोना लेंहरनाय माने जों खबर मोनदों बेनिखायनो फैदों बे गासै गं जौसेनिबो बांसिन बर' न'खर दंमोन नै बेफोरखौबो सिफायजोबगोन बेथ' गोदानसोमोन हाब्रुखौ नायनाय हाब्रुखौ मा होनदों? मा खालामनो नायदों? खारा जासिगोन दा अ बियो जोंनावबालाय सेस जाबाय माथो लाइन गैया ना? लाइन दानाखै दानाखै? सेस जागोन माथो दैयाव नांगौबा Boroni okrana dabrana busana kha Jumai dakha हाब्रुखौ नायनाय हाब्रुखौ दावखाबिदों Jumai dakha दावखाबिदों Nakheb jana Oray sona dabune Nasoi jana Oray sona dabune Mohe jana Oray sona dabune Gado jana Busana khala Jumai dakha Daukhabidang Kurang saya dialog
सानजा सोनाबहा साहा फैसायालाय? खोलाहा फैसाया? गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हाला नाजाबावनांगोन जों बर'नि थुंग्रिजों जुजिबावनांगोन जों बर'नि दावहाजों नाजाबावनांगोन जों हारिमुनि दावहाजों जुजिबावनांगोन जों बिमानि राव थुनलाइजों जोंखौ सेजा जोंखौ सेजा बर'नि अख्राङाव दाबोनो गुस्रानाखै जोमै दाखा नोंसानिखौ सिफाय नामा मादै? नोंसानिखौ सिफायबाय? दावखा बिदै बेनो जोमै होखाजोबबायमोन माथाखौ? औ दावखा बिदै जेबो नटिस जायाखै? डाइरेक्ट फैगोन?